बोहैथि बोसोरनि 27-28 नभेम्बरावहाय जानो थांगासिनो दङ बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेल। हेल' लोगोफोर, आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल आइ लाभ अबंसा। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे आइ लाभ अबंसा चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय। जों बयबो मिथिगौ जोंनि बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि आरो बे गेरेमसा माहारियाव जोंहा दङ राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे गुदि गेलेमु। जाय गुदि गेलेमुखौ दिनै जोंनि आथिखालनि गोबां जायगायावनो दिनै गेलेनायखौ जोङो नुनो मोना। दिनै गोमालांजोब्बाय एबा गोमालांबोगासिनो दङ। बै गोमालांनाय बै गुदि गेलेमुवा जोंहा गोबां गोलाव समनिफ्रायनो जोंहा सोलिबोदोंमोन। गोदोनि आजै आजौनि समनिफ्रायनो जोंहा बै गेलेमुखौ जोंहा राजा रानिनि समनिफ्रायनो एबा जोंनि जोहोलावफोरनि समनिफ्रायनो बेखौ जोङो गेलेबोनाय जोङो नुनो मोनोमोन। नाथाय आथिखालनि गोबां जायगायाव बेखौ गेलेनायखौ जोङो नुनो मोनला। बे गोमालांगासिनो दङ आरो बै गोमालांनाय गेलेमुखौ दिनै रैखाथि होनायनि थांखियैनो जोंनि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सियेसना दिनै गोबां नाजाबोदों। बै गोमालांनाय गुदि गेलेमुखौ फोथांना लाखिनायनि नोजोरजोंनो बोहैथि 2021 मायथाइनि 27-28-29 नभेम्बरावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भेरगाव हालामनि मोनसे टटलापारा होननाय गामियावहाय 12थि खेबनि थाखाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सियेसननि नाजानायाव टटलापारा जुगामि अनसाय क्लाबनि हेफाजाबजों खुंफुंनो आखायाव लादों। जोबोद गाजा गोमजायै जागोन होननानै जोङो आसा फारिदों। मानो होनोब्ला बेवहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय जोंहा गेलेगिरि बिथांमोना फैगोन आरो जोंनि खाथिनि ओनसोलनि गोबां जायगानिफ्राय जोंहा गेलेगिरि बिथांमोना फैगोन। जोंनि गोबां गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां गुबुन गुबुन हादोरसानिफ्राय बेवहाय गोबां गेलेगिरि बिथांमोना फैगोन। जोंहा गेलेमुल' नङा, जोंहा बेवहाय गोबां हारिमु दिन्थिफुंनाय जोङो नुनो मोनगोन। जोङो हारिमुखौ नोजोर होनानैबो बेवहाय गोबां हारिमु दिन्थिफुंनायनि जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। आसा फारिदों बे हाबाफारिया जोंहा जोबोद गाजा गोमजायै जागोन। मानो होनब्ला बेवहाय गोबां जोंहा दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। गोबां जोंहा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो जों बयबो बेखौ जोङो साननांगोन जे जोंनि हारिया मोनसे गेरेमसा माहारि जानांगौब्ला जोङो माबायदि जोङो बेवहाय बिहोमा लानांगौ। जोंहा 27-28-29 नभेम्बरावहाय जानो गोनां 12थि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेला जोंहा जोबोद मेहेरगोनाङै जागोन। मानो होनोब्ला जोंहा आथिखालाव बे हारिमु दिन्थिफुंनायनि थाखाय गोबां थागथियारि खालामनाय जादों। लोगोसेनो जोंहा खामानिफोरा आथिखालाव सोलिगासिनो दङ। टटलापारा जुगामि अनसाय क्लाबा बे खामानिफोरखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों खामानिफोरखौ आथिखालाव मावबोगासिनो दङ। बिथांमोना नाजागासिनो दङ जे बे हाबाफारिया जाफुंसार जाथारथों बेनि सायाव। जोंहा गोबां खामानिफोरा जोंहा आद्रा दंबावो। जोंहा गोबां गेलेमुखौ जोंहा लेखा फरायनायाव जोङो मोनबोदों। जोंहा गिला गेलेनाय बेफोरखौ जोङो मोनबोदों। खिखर गेलेनाय बेफोरखौ जोङो लेखाफोराव मोनबोदों। जोंहा खिखर गेलेनाय, जोङो खमलायनाय, दंफां बोख्लायनाय, बेफोरबायदि गिला गेलेनाय, बेफोरबायदि जों गेलेनायखौ जोङो बै हाबाफारियावहाय जोङो नुगोन। बेयो जादों जोंहा मोनसे इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेल आरो बेवहाय जोंहा गोबां गुबुन रोखोमनि जोंहा गेलेनायखौ जोङो नुनो मोनगोन। आसा खालामदों जोंनि खाथि खालानि रायजो राजा बिथांमोना गोबां जोंखौ हेफाजाब होगोन, जोंखौ मददथि होगोन आरो जों रायजो राजानि मददथिनि गेजेरजोंनो जाहाथे बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंगोन होननानै जोङो आसा फारिदों। आसा फारियो बयबो बाहागो लागोन, बेवहाय बयबो नायफैगोन, बयबो बाहागो लानायजों लोगोसे मेहेरगोनां खालामगोन। जाहाथे बै हाबाफारिया मेहेरगोनां जानायजोंनो जोंनि बे गेलेमुवा जोंनि गुदि गेलेमुवा जोंहा रैखाथि मोनगोन। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों, प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। बेखौ मिजिंथिनायजों लोगोसे आंनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। बाय लोगोफोर, इयुनाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन।